दिहिरा ब्लक इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिबारेल कमिटियाबो हानजानि स्निथि बोसोर गायसन सानखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। मिरु इउपिपिएलनि बिथोन बायदियै स्निथि इउपिपिएलनि गायसनथि सानखौ दिहिरा ब्लक इउपिपिएलआबो साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। हाबाफारि बायदियै गिबि सानाव बिथांमोना मैया दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव बिफां फुलि गायो आरो दिनै दिहिरा बिसिडिसिनि नांलायाव दिहिरा ब्लक इउपिपिएलनि गाहाय कमिटिजों लोगोसे आइजो गांखं लाइमोन गांखं हानजानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे प्राइमारिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोननि खौसेयै बाहागो लानायाव दिहिरा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि जगदीश रामसियारि बिथाङा हानजानि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। ब्लकनि आफादगिरि जगदीश रामसियारि बिथाङा फिरफिला बिरहोनायनि उनाव फोरमायोदि फैबाय थानाय समाव मिरु इउपिपिएलआ जेरै बिथोन होयो बेखौ फालिगोन आरो दिहिरा ब्लकआव इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि देरहाहोनायनि थाखाय खामानि मावगोन होननानै बुंथियो। दिनैनि बे जोंनि जि इउपिपिएल दोलोनि जोनोम सान बे जोनोम सानखौ लानानै दिनै जों दिहिरा ब्लकआ जि खुंनो लानाय हाबाफारि बेयाव दिनै नोंथाङा जि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय फैनानै जोंनि बे मेसेजखौ लानो फैनायनि थाखाय आं नोंथांखौ गिबियावनो जोंनि दिहिरा ब्लकनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय। दा बेयाव आं बुंनो नागिरनाय बाथ्राया बेनो जे जोंनि इउपिपिएल दोलोआ बिटिआर बा बिटिसिनि गासैबो सुबुं माहारिनि रायजोफोरनि जौगानाय आरो समान मोनथायखौ लानानै जों दिनै जोंनि इउपिपिएल दोलोखौ जन्म होदोंमोन 2015 मायथाइनि 5 आगस्टआव क'क्राझारनि दतमा रंजासालि हलाव। दा बेखौ लोब्बा लाबोनानै दिनैसिम फैयै फैयै 7 बोसोराव माने आथिं होबाय। दा बेयाव 7 बोसोर बैसोनि जि फालिथाय बे फालिथाय फोरबोखौ जोंबो दिहिरा ब्लक कमिटिया जोंनि इउपिपिएल हानजानि गासैबो जोंनि ब्लकनि सिङाव थानाय सेन्ट्रेल लेभेलनि जिल्ला लेभेलनि ब्लक लेभेलनि आरो प्राइमारिनि आरो बायदि बायदि सेलफोरखौ लाफानानै जों दिनै बेयाव गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै मैयानि 4 आगस्टनिफ्राय लानानै दिनैसिम 5 आगस्टसिम जों बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनायाव जों बयखौबो लैहोर लैहोर मोननो हादों। दा बेयाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै खामानि मावग्रा गासैबो जोंनि सुबुं बा जोंनि कर्मिफोरखौ आं गिबियावनो माने साबायखर बावग्रोदों। दा बेयाव जोंनि फैबाय थानाय समफोराव बा फैबाय थानाय जि जोंनि इउपिपिएल दोलोनि जि मावथांखि हाबाफारिफोर बेखौ जों मोजाङै मोजां जोंनि दिहिरा ब्लक कमिटिया गोजौ लेभेलनि बा सेन्ट्रेल लेभेलनि जि निर्देशना फैयो बेबायदि जों खामानिखौ मोजाङै माने मावलांगोन होननानै आं बयखौबो माने गुरैयै खावलायदों आरो बयनिबो सिगाङाव आङो मोनसे बे मेसेजखौ होदों। दा बेनिखायनो जोंनि दिहिरा ब्लक कमिटिनि जे दिनैनि हाबाफारि इउपिपिएलनि जोनोम सान फालिनाय बेयो गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों जाफुंसारगोन होननानै आं मिजिंथिदों। दा बेयो राजनितिनि मोनसे खेला। दा राजनितियाव गोबां धोरोमनि मानसि थायो, गोबां धोरोमनि माने आखुथायनि मानसि थायो। दा बेयाव जोङो दिनै राजखान्थि हिसाबै जोंनि इउपिपिएल दोलोआ थांनाय बाराव 2020 मायथाइनि जि बिटिसिनि इलेक्सन बेयाव जों देरहानो हायाखिसै। नावमोन एसे भटआव जों जेनदों। नाथाय बेयाव गोलाव सम जि माने इलेक्सननि बे जि बेरायथिंनाय बा इलेक्सननि जि माने सावरायमेल लिंथुमनाय बेयो माने बोसोरसेनि बारलांनाय जाउनाव जोंनि माने कर्मिफोरा बा जोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा गोबाङानो माने गोलाव सम माने मेल मिटिं खुंनायाव माने नेंग्लिनाय बायदि मोननानै बा जोंनि हानजा सुरनायाव गोबाङानो माने एसे माने दुरबल अनुभब खालामनानै किसुमाना जोंनि सापर्टार बा जोंनि माने हेफाजाब होगिरिफ्राबो साननाया एसे उनावहाय माने सोलायनानै जोंनि फारसे एसे खम जानायलाय जों जेननो गोनां जादों। नाथाय दिनै फैबाय थानाय समाव जेरैबायदि जोंनि दिहिरा ब्लक कमिटियाव इउपिपिएलखौ मोजां मोनबोनाय सुबुं माहारिफोरा बा सुबुंफोरा बांबोगासिनो दं। बे बेलायाव जोङो रायजोनि जानानै मोजां एसे खामानि मावनो हायोब्लानो बा खामानि मावलांबाय थायोब्लानो जों निश्चय फैबाय थानाय जोंनि बिटिआर बा बिटिसिनि इलेक्सनाव दिहिरा ब्लक कमिटिया इउपिपिएलनि आखायाव फैगोन होननानै आं मिजिंथिदों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन।
बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।